दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय लाब्रा ओंख्रि संनाय। थाव होबाय, दाना कबिखौ होसननोसै। अराव संनायासो गोथाव जायो, बेखायनो अरावसो संदों दिनै। जों ओरैनो एसे न'नि एसे पिकनिक बायदि जानो नागिरदों नालाय। कबिया बुरजाथार नालाय एसे एसे होनानै खोबहाब खोबहाब आरो दा होबावगोन र'। आरो होदेरबावबाय, बुरजाथार नालाय कबिया। हालदै संख्रि होबाय, खोबहाबनानै दोनसै। दाना मगजखौ उनना लाबाय, मगजखौ उनना लाबाय। जा बुरजा हाइजें सामब्राम गुफुर होबाय। लाब्राया रबहांबायानो। दाना लाब्राया मोनबायानो, दुन्दिया हाना होबाय। अराव संनाया टेस्टि जायो, बेखायनो जों अराव सङो। मुगुस टेमेट' आरो ना लकेल, मटर आलु टेमेट' भाजा, केपसिकाम टेमेट' पनिर। नै दहायनि लाब्रा संनाया कुकाराव सोना लाबोदों जोङो, जा गोथाव जादों। दाना पिकनिकआव ओंखामखौ जाबाय, जागासिनो, गोथाव जाखादोंनो। बे बान्दा कफि अल कफिखौनो जोङो खानानै लांनानै संहैदों। जोबोद जादों कफिया दे लोगोफोर, कफिबो अल कफिबो बरिया जाखादों। गोबोर हासार होनायसो दे लोगोफोर, गोबोर हासार होनाय जा गोदै।